दुलालनि बुंनाय बाथ्राखौथ' जोङो दानिल' नंला जों मिथिबोदों आरो बे दुलाला अबसे बे जायगानि बासिन्दा मानसिबो नङा बियो जायगानि बासिन्दा मानसिबो नङा बियो हाखौ होगोन नामा बे हाग्रा सिफायनायखौहाय जोङो हमथागोन ना हमथाया बे हाग्राखौ लांदां खालामो बेखौहाय फैगासिनो दं बेखौ होबथागोन ना होबथाया नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय बयखौबो जोङो सिगाङावहाय बेबायदिनो बे हाग्रा सिफायनायनि बिर'धिता जों खालामबोनाय थादों ओमफ्राय सिगाङाव अबसे मिटिं जादोंमोन मिटिंखौ जादों जाया नङा बोसोरसेनि सिगां जादों बेवहाय रायजोफ्रा गासैबो अबजेक्सन खालामखादों खिन्थु बे दुलालासो मा लामा लानानै माखौ बुंनानै बे गासै बे गामि दरनैनि मानसिया सापर्ट दंजोबो बेयाव जों इनभल्भ दंजोबो होननानै माबोरै बुंना लाखो बेनिसो खोथा जाबाय खिन्थु आङो पर्बतझारा गामिनि प्रेसिडेन्ट सालिसा कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आङो बेखौ बुंदों दाख्लै जोंनि बिदा फंबायनि नामखौबो बुंनाय जादोंनो बियो बे प्रजेक्टआव बिसोरबो इनभल्भ दं होननानै खिन्थु बियो सासे गोरों मानसि जानानै दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो नाङामोन जों मानियो बे दुलाल फंबायखौ जों मानियो बे ओनसोलनि बे गोरों मानसि खिन्थु बे नंबा जामुं बाथ्राफोरखौ बुंनानै बे निउस मिडियाफ्रावहाय बेबायदि बुंनाया बे जोबोद गोरोन्थि जादों बियो बेखौ बुंनानै लानांगोन बेनिखायनो जोङो दा बे मोननै गामिया बेखौ दानिल' नङा सिगांनिफ्रायनो जों बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै बे हाग्राखौ जों प्रटेक्ट खालामबोदों रावखौबो जों दंफां थसेबो दानहोआखै हाग्रा थसेबो एवहोआखै बे हिसाबैनो जों दोनबाय थाबोदों मानो होननानै बुङोब्ला माख्रा दै लामा नैबे मोखाङावनो दङ बेखौ लांदां जुदि खालामनानै एवस्रांनानै बेयाव आबाद खेथि मावोब्ला गासैबो बे दैनि ससान जोब बियो जों बेयाव जों दा जिरायनानै गसंनानै दङ बेयावनो बे दैया जुदि दैज्लां बोथोर जायोब्ला माब्लाबा जानजिफा माब्लाबा जेरबाफा बे जायगाजोंनो बोहैबोयो ओमफ्राय बे जायगानि ओरै आफांजों जोंनि गामि 15निफ्राय 16 घरसो दङ जुदि बेजोंहाय बे दैया फैयोब्ला बे गासैबो जोंनि गामिनि मानसिफ्रा बबे थांना जायोनो निश्चय नागारनो खानांगौ जागोन बेनिखायनो जोङो थैब्लाबो बे जायगाखौ जोङो बाव आबाद मावनो हाया आरो मावहोआबो जोङो दाबो आरो उनावबो जों मावहोआ जोंनि बुंनांगौआ बेनो आरोखि दानि सरखाराव दङ EM रन्जित बसुमतारी बिथाङा हाग्रा दानस्रांनायखौ एकदम मानिया होननानै बुंदों दा नैबाव हाग्रा दानस्रांनायनि मोनसे जाथाय जाना फैदों बिनिसिम माबाफोर बुंहरनो सानो नामा आं फेरेंगा सारनिसिम आं बेखौ खावलायदों माने बिथाङानो सारानो जे बे हाग्रा ओनसोलनि मोनसे EM सारा बेखौ साननांगोन दे माने सारानो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मोनसे सासे EM जालायनानै जुदि हाग्राखौ एवस्रांनानै बेबायदि आबाद खेथि मावहोनायावसो जुदि थायोब्ला बिथाङा बेखौ साननांगौ लगिया दं आरो बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया माने बिथाङानो दि भुलखौ मावदों बे गावनो सिन्था खालामनानै मोनगोन बेनिखायनो जोङो सारखौ आं खावलायदों फेरेंगा सारखौ अननानै जिखिनि बे हाग्राखौ सिफायबाय बेनिफ्राय आरो उनाव बेखौ आरो सिफायबावला आरोबाव आबादखौ मावहोनो अर्डारखौ होआ बेखौसो आं खावलायदों सारनिसिम आरो बे रायजोफ्रानो दिनै ओंखारनानै नै दले बले फैनानै जों अबजेक्सन खालामनो थाखायहाय बे थिरांथाखौ लादों बे जायगानि बासिन्दा मानसि नङिखाय जोङो बेखौ खाथां भाबै जों बुंनो हायो दस्रा जायगानिफ्राय फैनाय मानसिसो खिन्थु बे जायगानि परिबेसखौ बियो मिथिया बांसिनै मिथिनो हागोन जोंनि नै 1 नं लन्थिबारिनि मानसि दङ बिथांनो सोंनानै मिन्थिगोन बे हानि परिबेसा माबायदि स्पष्ट भाबै बेखौहाय खोन्थानो हागोन नोंसोर रायजोफ्रा होथारा जों होआ आंहा दिनै फिसाइ गैला आंनि फिसाइखौबो एवखुबाय आंनि बेवाइनि फिसालाखौबो एवखुबाय आंनि बिखुनजोखौबो एवखुबाय होनबा जों ससानखौ बाव दोनो बेखौ सिफायोबा दिनै जोंखौ फारसेनिफ्राय फारसे नाख्रेबबोगासिनो दं जायगानि मानसिफ्रानो आं दा बेखौनो आंनि फिसाइखौबो एवख्लाबनाय हिसाबै आंनि बिखुनजोखौबो एवख्लाबनाय हिसाबै आंनि बेवाइनि फिसाला जाम्बा दंमोन बेखौबो एवखुबाय आं दिनै नुफैबाय आंनि फिसाइनि ससाना गैला एवख्लाबबाय आंनि गोसोआ गारनाय गैया
दङ जोंहाबाव गासिबो जों गामियाव ससान गारो जोंना बारियाव गारा जायगा नांगौ जोंनो ससान गारनो दा दिनै आंनि फिसाया बिसिनि नांगोलजों एवख्लाब जानांगौ आं बेखौ दुखु मोनबाय आरो बाव नुफैनानै आं बिदि एवख्लाबदोंखौबो नुवाखैमोन दिनै आं नुफैबाय दिनै जों बाव खेथि खालामोबा जों अबाव गारनो ससानखौलाय आं दा आंनि गोसोआव जाफैदों आं बेखौ बुंबाय सोरजों रायजोनि मानसिफोरजों रायलायाखै जोंनि रायजोनि मानसिफ्रा रावबो मिथियानो बिदि मिथिं जानायखौ गाव गोसो बायदि अबेनि लोगो लाबोनानै बिदि खालामदों जोंबो मिथिया थांनाय बोसोराव जोङो सार्केल अफिसाराव थांनानै जयै रायलायनानै एप्लिकेसन जों होथेदोंमोन जोङो बे हाखौ खुलि होआ जों होआ होननानै सिगाङावनो एडभान्स बेखौ रिजेक्ट खालामनाय जादोंमोन आरो आं बुंदों बेयाव सार्केल अफिसारजों आङो बुंफोरबोदों खेंफोरबोदों बे हाया 100 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे कपस्थान बियो नंगौमोन मोनसिबारिनि बेखौ जोङो रावखौबो जों मानसिबो हाबोआ दंफांबो दानहोआ पावारानो जोंनि नंगौमोन मोनसिबारिनि गले गले बुंनानै आङो सार्केल अफिसारनो रायजोफोरखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बेखौ लांनानै सार्केल अफिसारनो माबा एप्लिकेसन होनानै जों बेखौ माबा खालामनो रिजेक्ट खालामसेयावबो आरोबाव आंजों थुबाय थायो आंनो नोङो मा सानदों जोङो माबा जयन्त सार एमएलए एम गासिबो ब्लकनि गासिबो पार्टियानो बेखौ मा खालामनो हाया थमथिबाय आंबो गिनाय फैबाय थारमाने आं बिदि जानायाव जों जानो जाबाय थारमाने भबिष्यत खालामाथि आरो सिउरिनिफ्राय खानामाख्रा आरो थाख्लाय मोननै दैमाजों लोगो नांनानै बिनि रुगुङाव सानजादों बे हाया दानि दखल खालामनो नागिरनाय जोंनि कपस्थान हाया मेन हाया बियो दा बेखौ जों होआ होननानै लिरथेनानै एप्लिकेसनाव रिजेक्ट खालामबोखादोंमोन अब्लाबो बिसोर एमब्रा गोजौआव जों थाबायजोब्बाय मावजोब्बाय जोङो EM अफिसारफोरजों बिसोर अख्रायनो ब्राब्रायनो नैबे खामानिखौ दा मावगासिनो दा बेवहाय माने रायजोआ बांसिनानो साफा सानै माब्लाबा मिथिं जादों हाब जायाखै मिलायाखै गोरोबाखै माब्लाबाबो 35 बिगा एलटमेन्ट हरबाय होनना बुंदों सार्केलनिफ्राय हरबाय EMआव हरबाय होनना बुंदों आं दहाय सोंहरदों जोंनि थानेस्वर सार बे लाट मण्डल बिजों सोंहरबाय जोंथ' मिथिया रायलायाखै आरो जोंनि दानि बर्थमान बायद' सोरजिला बेनाव आं सोंहरबाय जोंथ' जेबो मिथिया बेयाव तदन्थ लानो फैनांगौमोन बा माबोरै एलटमेन्ट जाखो नैबेखौ आं सम्भब मोनदों आरो थारमाने बे फल्स गोजा होननानै आं बे दखल खालामनाय आबाद मावनायखौ रिजेक्ट खालामनांगौ होननानै आङो आंनि बिबुंथिया बेनो आरो नोंथांमोना नैबे गामिखौ गोथैबारिनि थाखाय आरो खानामाख्रा दैनि थाखाय दानस्रांजानो बायो आरो ओरैहाय माखासे हाया खुरखागोन खोलाहानि साहानि बहुद जोंहा माबा दङ मावनानै जाग्रा न'खरफोर दङ हा गैजायिफोर सोनाबजोंबो दङ आरो दै मोनसे दै दङ फर्बतझारा गामियाव दै बेखौनो लांनानै बिसोरो खेथि खालामो नैबेबो नस्थ' जानो हागौ आरो बे हथात हरनि समाव बै बाना जायोब्ला बियो गिलु बालु दै फैयो माख्रा होनदों जायखौ बे फैनानै जुदि हस्तगत खालामोबा मोनाबिलियाव होमब्ला जों मा राहा जागोन सासे MP MLA दिल्लीयाव थागोन दिसपुराव थागोन होननानै बिसोर मिथिगोन नामा जोंनि हरनि समाव जालाखाद बिलाखाद जानायखौ होननानै आं बारे बारे बुंबोदों सार्केलखौ अबजेक्सन खालामदों गसंनानै 1 नং लन्थिबार आरो फर्बतझारा होथारा होननानै অবজেকশন কি হৈছে আসলতে ইয়াত এইটো মানে চৰকাৰে মানে হাই মাটিটো হাত কৰি মানে খেতি কৰিব মানে কিবা কৰিছে এইটো কি কি ভূমি আসলতে এইটো বন বিভাগৰ বনভূমি তা বনভূমি এইটো বনাঞ্চল আছিল বনাঞ্চল ধ্বংস কৰি তেওঁলোকে কি কৰিব বিচাৰিছে সিহঁতে এতিয়া বৰ্তমান খেতি কৰিব বিচাৰি আছে কিমান ভূমি হ'ব ইয়াত মোটামুটি আমাৰ 200 বিঘা বেছি আছে ইলিগেলি কৰি আছে ইলিগেলি কৰি আছে এতিয়া আপোনালোকে কি বিচাৰে এতিয়া আমি আমাৰ সংৰক্ষণ দুটা গাঁৱৰ এতিয়া সংৰক্ষণ কৰি আছো ইয়াত আমি বন বিভাগৰ পৰা কিবা কৰি সংৰক্ষণৰ আগতে বাগান চাগান গাড়িছিলোঁ গছ পুলি ৰুইছিলোঁ তাক আকৌ এটা গাছো কাটিব দিয়া নাই কাকো জংঘল জনি কৰি দিয়া নাই আমি এতিয়া বৰ্তমান আমি এইটো আমাৰ দুটা গাঁৱৰ ভিতৰত সংৰক্ষণ কৰি ৰাখি আছোঁ এইটো এতিয়া আমি কাকো নিদিম কিন্তু তেওঁলোকে বলপূৰ্বক ল'ব বিচাৰি আছে হয় ইয়াত কোন কোন জড়িত আচলতে ইয়াত জড়িত আছে ওপৰৰ এই যে ওপৰ মহলাৰ আছে আমাৰ দুলাল ছাৰে দুলাল মানে কোন তেওঁ ডিজিগনেশ্যন কি তাৰ প্ৰেচিডেণ্ট যে ইভিএলৰ প্ৰেচিডেণ্ট তাৰপিছত আছে আৰু আমাৰ জয়ন্ত ছাৰ হাত কৰি মানে ইয়াত খেতি কৰিব বিচাৰি আছে এইটো আমি প্ৰতিৰোধ কৰি আছোঁ এইটো আমাৰ সংৰক্ষণ বন বিভাগ সংৰক্ষণ কৰি আছোঁ এইটো আমি নিদিওঁ কাৰণ আমাৰ নদীৰ পাহাৰৰ পৰা নদী আহি আছে মাগৰা আৰু টাকলাই নদী এইটো ইয়াত সোমাই যায় এতিয়া আমাৰ গাঁৱত একদম পানী কমৰ
এক গলা হৈ যায় তাৰপিছতে এইটো সিহঁতে কিবা কৰি আছে এইটো আমি এতিয়া ভাঙিব নিদিম এইটো আমাৰ কথা বাস আৰু একটা দাদা এইটো ভূমি হচ্ছে আপনার কাশলেন্টত পরে তথাপিও মানে ফরেস্ট ভূমি খাসলেন না ফরেস্ট ফরেস্টলেন্টত ফরেস্ট ল্যান্ড কাশলেন্টতো হয় তো এইটো মানে বহু বছর আগত আমার সিডলি সরকার সিডলি সমষ্টির এজন লাট মণ্ডল আছিল তেওঁ জড়িত কৰি দি গৈছিল তথাপি আমি সেইটো মাটি ভূমি দখল কৰি লোৱা নাই এইটো ভৱিষ্যতৰ কাৰণে আমি বনাঞ্চলটো যদি ভাঙি পেলাই তেনেহ'লে সেইটো ৰাজ্য সংহাৰ কৰাটো একেবাৰে বিনষ্ট হৈ যাব বুলি আমি সেইটো দখল কৰা নাই এটি কিমান ভূমি আছে ইয়াত ইয়াত বৰ্তমান যথেষ্ট প্ৰায় 300 বিঘামানৰ বেছি আছে তেওঁলোকে দখল কৰিব বিচাৰিছে তেওঁলোকে গোটেই দখল কৰিব বিচাৰিছে ইয়াত কোন কোন জড়িত ইয়াত জড়িত আপোনাৰ এই যে আমাৰ MCLA জয়ন্ত ছাৰ আৰু লগতে আমাৰ ফেৰেংগা ছাৰে তেখেতেও বাৰে বাৰে অহাটো মই শুনিবলৈ পাইছোঁ আৰু লগতে আমাৰ স্থানীয় ব্লক অফিচাৰ এই যে দুলাল বসুমতাৰী তেওঁলোকে জোৰদাৰ কৰি এই ভূমিটো দখল কৰিব বিচাৰিছে খেতি কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে কৈছে যে সেইটো 20 বছৰৰ কাৰণে এইটো আমি দখল কৰিম দখল কৰি যদি এই তাতে বহুত ডাঙৰ ফিচাৰী বনাব বিচাৰিছে ফিচাৰী যদি বনাই তেনেহ'লে এইটো মাকৰা নদীতে ইফালে বহুত ভূটান পৰ্বতৰ পৰা বৈ অহা নদীখিনি তাতে প্ৰৱেশ যদি কৰে তেনেহ'লে অঞ্চলটো কি হ'ব এইটোতো ফিচাৰীৰ কাৰণে জাগা নহয় আপোনালোকে দিবনে ভূমিখিনি আমি কেতিয়াও দিব নোৱাৰোঁ সেইটো আমি জীৱনত দিব নোৱাৰোঁ এইটোৰ কাৰণে আমি ইয়াত আমি প্ৰটেকশ্যন কৰি দি আছে যাতে ভৱিষ্যতে তেওঁলোকেও নকৰে মোৰ অনুৰোধ ৰাইজৰ অনুৰোধ আমাৰ ৰাইজৰ অনুৰোধবিলাক তেওঁলোকে এজন মহান ব্যক্তি হৈ পেলাই তেওঁলোকে বুজি ল'ব লাগিব